बड'फानि मेंरोङै गोग्गो थै जेरै नोंनि मुङा दावहारुमोन एरैनो नों सासे दावहारुमोन फंबाय। उन्दै समनिफ्रायनो नोंहा भारत उदांस्रिनि मुंख्लं भगत सिं बादि हारिनि फारसे सिबिनाय अननाय दंमोन। थारै बाख्नायथावमोन फंबाय। नोंनि बे बिहोमाया बयनिबो थाखै। नोंनि बे बैसोनि समाव बयबो गेलेनाय रंजानायावसो मुखुब जायो, नाथाय नों हारि सिबिनायावसो मुखुबमोन। बेसेदि बाख्नायथाव, सोमोनांथावमोन फंबाय। मेंनाय बानायखौ दोनथ'नानै न' बड'लेण्ड न' रेस्ट डिभाइड आसाम 50-50 बिखा गेजेराव लिरना लाना बड'लेण्ड सोमावसारनायाव सानफ्रोमबो बाहागो लाफादोंमोन। थारैनो नोंनि देहा सोलेराव बिर दैमालु बड'फानि गोग्गो मेंरोङै थै दंमारोमोन। बेखायनो सानफ्रोमबो सिगां सिगांनो सुथुरजों सोबख'जानाय गादब जानाय बर' हारिखौ उदां खालामनो नाजादोंमोन। नाथाय दुखुनांथाव फंबाय, नों बादि सासे गिरोङै बिरखौ जोंनि गेजेरनिफ्राय थाबैनो इसोरा गावनि सेराव लानानै थांनाया। फंबाय दावहारु बसुमतारी, सान अखाफोर जोंना थासान्दि नोंनि मुङाबो अराय जोंनानै थाबाय थागोन। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।